गोरोबथानि बे गोथार बुब्लियाव 5 बोसोर दिनै 2025 मायथाइनि 27 जानुवारि 2020नि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO NDBनि मोनब्रै आफाद आरो बेयाव भुटान म्यानमाराव थानाय जोंनि डिजिगनेटेड केम्पआव थानाय जेलाव थानाय गासैबो दैदेनगिरिफोरखौ ज' खालामनानै बे गोरोबथाखौ मावफुंनाय जादोंमोन आरो बिनि गुबै उद्देश्यआनो बर' हारिनि गेजेराव जि गोलाव समनि भारत सरकार आसाम सरकारजों जोंनि जि आलादा रायजोनि जि दाबि बे दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायनि उनाव बे गोरोबथानि गेजेरजों मर अट'नमिनि जि खोथा बेयाव लिरनाय जादों मर एरिया गामि सोसननाय संकसनिफ्राय पास्टिनि बे एरियाखौ सिमुलुगुरि गहपुरसिम आवगायनाय जाबाय 60टा गामि सोनाय जाबाय आरो गामि सोबावनांगौ दङ लोगोसेनो जोंनि समस्ति जि 40 समस्ति आरो 46 MCLA बेखौ 60 सिम बारायनांगौ बेनि बेयाव प्रभिजन दङ पावर एन्ड फांसन डिपार्टमेन्ट बारायनायनि थाखाय बेयाव 8टा डिपार्टमेन्टनि प्रभिजन दङ आरो लोगोसेनो जि मर अट'नमिनि खोथा आरो बेयाव मर फाइनान्स जि फाइनान्स कमिसननि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय बिटिआर काउन्सिला रां मोननायनि बाथ्रा बेयाव प्रभिजना दङ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल 6 सिडुलनि बायजोआव बर'फोरनि थाखाय आलादा काउन्सिल मोनसे दानाय जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि इस्युआ दाबो पेन्डिं जानानै दङ आरो NDBनि गोबां माखासे जिखिनि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनायनि गेजेरजों बे गोरोबथाया मावफुंजादोंमोन जों बयबो मिथिगौ 1987 मायथाइयाव बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन जातीय सत्ता आरो सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै आलादा उदां रायजो नागिरनानै मास पिपलनि मास रेभलिउसना जादोंमोन बुहुमनि बर'फ्रा खौसेयै गसंथादोंमोन आरो बिनि दिशा आरो बे बैथा हमनानै 93आव BSc एकर्ड मोनबाय 2003आव BTC एकर्ड मोनबाय आरो 20 सनाव BTR एकर्ड मोनबाय आरो बे गासै जि सोमावसारनाय एबसुनि बड'फानि सोमावसारनाय BLT सोमावसारनाय NDB सोमावसारनाय 5,000निबो शहीद बेयाव जालांबाय दिनैनि बे गोथार बुब्लियाव शहीदफोरनो आङो श्रद्धांजलि होदों आरो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबदों बे गोरोबथानि माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे मावफुंजानो दंबावो फैबाय थानाय बाजेट सेसनाव बे गोरोबथाया संबिधानिक आयेनारि मर्यादा मोननो थांगासिनो दङ जोंहा मोनसे बिसास दङ आरो बे गोरोबथाखौ खालामग्रा एबसु NDB UBPOनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' मिनेश्वर बसुमतारी रन्जन दैमारि बिथां गबिन्द बसुमतारी बिथां धीरेन बर' सावरायगा बसुमतारी फेरेंगा बसुमतारी आरो लोगोसेनो भारत सरकार नरेन्द्र मोदी बिथां अमित शाह बिथां आरो आसामनि गिबि मन्थ्रि बै समनि सर्बानन्द सन'वाल दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बयखौबो आङो धन्यबाद बावदों आद्रा थानाय दफाफोरा खोब गोख्रै समनि गेजेराव मावफुंजानांगौ बेनि थाखाय दाबि दैखांदों जेलाव थानाय NDB 66 जन बिथांमोनखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनांगौ 13, 14, 15 बोसोर जाबाय आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बुहुमाव बर'खौ गायसननायनि थांखिजों एबसुआ हाबा मावलांगोन कुनु बिन्दो कुनु दिंग्रायनाय लामायाव एबसुआ थाबथानायनि बाथ्रा गैया आरो जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि रिति निति जोंनि कला संस्कृति जोंनि संबिधानिक आरो राजनीतिक जि अधिकारनि बाथ्रा आरो जोंनि सोलोंथाइ जोंनि समाज आरो रांखान्थि जौगानायनि बाथ्रा जोंनि युथ एम्पावारमेन्टनि बाथ्रा उइमेन एम्पावारमेन्टनि बाथ्रा गासै दिगखौ लांनानै बर' हारिखौ मुलुग दरबाराव गेरेमसा माहारि गायसननायनि एबसुआ थांखिजों हाबा मावदों आरो बेखायनो 15 आरो 16 नभेम्बराव 2024आव गोदान दिल्लीयाव प्रधानमन्त्रिनि बाहागो लानायनि गेजेरजों बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव बड'फानि जि सिमां आल्टिमेट थांखिसिम जोङो जे मोनफुंनांगौ जाफुंसार होनांगौ बिनि थाखाय एबसुआ फुल डिटारमिनेसनजों जों खामानि मावलांगोन गोजोन्थों माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जि खोथा बेयाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ रिजनेल इन्सटिटिउट अफ मेडिकेल साइन्स जानांगौ बा NIT जानांगौ आरो स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानांगौ बिनि DPR प्लेनिं प्रजेक्ट प्रप'जेला सोलिगासिनो दङ खारन नोंथांमोना नाय 2003नि सुक्ति जानायनि उनाव जिफोर अनुष्ठानखौ जों मोन्दोंमोन बेखौ गायसननायाव 4-5-10 बोसोर गाहाम नांदों आरो आसाम आन्दलननि आसु आन्दलननि बे समावबो IIT सेन्ट्रेल इउनिभार्सिटिफोरखौ लिरनानै लाबोनाय जादों
15-20 बोसोरनि उनावसो गायसननाय जादों दिनै जिफोर दफाफोराव लिरनाय दङमोन 1500 कौटिनि जि पेकेज बेयाव पलिटेकनिक पारामेडिकेल एन्ड नार्सिं कलेज आरो माखासे इनस्टिटिउसन माखासे भवनफोरखौ गायसननाय जाबाय आरो माखासे दायो पाइपलाइनाव दङ आं मिथिनायाव गभर्नमेन्टनियाव जों सोंदों आसाम सरकार भारत सरकार बिटिआर सरकारनियाव लोगोसेनो बावैसो 300 कौटि थाखानि रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बर्डआ बासबारियाव रेलवे वेगन फेक्टरि बानायनो थाखाय बिथांमोना फाइनान्सियेल सेंसन होदों आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव बेखायनो सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा फुल माने बिसोरनि प्लेनिं पलिसिजों खामानि मावदों एसे लेहेम जादों आरो लेहेम जानायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो गोख्रै खालामनो थाखाय जोङो खावलायबाय थादों गोजोन्थों सरकारखौ लानानै उननि समाव आङो बुंगोन दिनै जिहेतु गोरोबथानि सान गोजोननि सान सान्थि गायसननायनि मोनसे जाफुंसारनायनि सान बेखायनो आङो उननि समाव बिनि सायाव रिप्लाय होगोन गोजोन्थों